गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। आं दिनै गोबां बाथ्रा सावरायनाय नङा, फंनैसोल' बाथ्रा सावरायगोन। मानो होनोब्ला गोबां बिजि, बे ब्रेना साननोनो सोलाबाखै जेबो। जोंहा बर' हारिनि बर' बिमानि सासे फिसा, मोनसे समाव बर' हारिनि मुंखौ जोबोर मोजाङैनो गोसारहोदोंमोन बक्सिं खेला गेलेनानै। बिथांनि गुबुन हारिनि सेंग्राजों एंगेजमेन्ट जानायखौ जोङो निउसफोरनि गेजेराव नुनो मोनदों। बेनिफ्राय जोंनि बर' इउटुबारफोरनि गेजेरजोंबो नुनो मोनदों। बेनिफ्राय बिथांनि गुबुन हारिनि सेंग्राजों एंगेजमेन्ट जानायखौ नुनानै गोबां गोबां जोंनि फंबायमोनानो जा, जायखिजाया गिदिरबो जानो हागौ, कमेन्ट बक्सआव ओरैबायदि कमेन्ट लिरदों, जोंनि बर'फोरा एसे जौगायोब्ला, एसे देरहायोब्ला गुबुन हारिजोंसो जुलि जायो। बाथ्राया बुंनो थाङोब्ला सैथोआनो। आं जेबो बुंनो सानाखै आरो आङो बे भिडिअनि गेजेरजों बे कमेन्ट बक्सनि बाथ्राखौसो सावरायगोन। गुबुननि हाबा नंगौना नङा, सोर सोरजों जायो, जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। कमेन्ट बक्सआ ओरैबायदि इन्टारेस्टिं। जोंनि बर' सिख्लाफोरा जौगायोब्ला, देरहाखाङोब्ला, जों सापर्ट खालामखांनायनि उनाव गुबुन हारिजोंसो एंगेजमेन्ट जायो, जुलि जायो। जोबोर माने गोबां इन्टारेस्टिं कमेन्ट लिरदों आरो जोंनि बर' सिख्लाफोरा मानो बेफोरबायदि। आं फंसे बाथ्राखौ बुंगोन आंनिफ्राय, नंगौ, जोंनि गेजेराव सिख्लाफोराल' नङा, हौवाफोराबो गोबां दङ बेफोरबायदि गिदिर गिदिर फरायनानै, साख्रि मावनानै बा गुबुन हारिनि सिख्लाजों जुलि जानाय। बेनिफ्राय बेफोरबायदियाव कमेन्टखौ ओरै लिरो, हौवाफोरा लाबजायो गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ, हौवाफोरा माने गुबुन हारिनि सिख्लाफोरखौ लाबजायोनो। बेनिफ्राय सिख्लाफोरा मा गुबुन हारिनि हौवाफोरजों मानो जुलि जायो? मानो होनोब्ला जोङो नुनो मोनोना, गोरिब गोरिब न'खरफोरनि बांसिन जों नुनो मोनो गुबुन हारिजों जुलि जाहैनानै आलाय सिलाय जानायखौ। बेनि थाखायसो बेफोरबायदि कमेन्टखौ लिरो। नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरा, जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा मायबा मोनसे रोंगौथि थायोब्ला, मायबा मोनसे टेलेन्ट थायोब्ला, नङाब्ला जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरा मोजां फरायनाय, गिदिर फरायनाय, गिदिर साख्रि मावगोन, एसिसटेन्ट प्रफेसार, प्रफेसार, बेफोरबायदि जब मावगोन, गुबुन हारिया सोंनो लाजिया। गिदिर फरायनाय, मायबा मोनसे टेलेन्ट गोनां, मायबा मोनसे नामजादा मुंदांखा बेफोरबायदि सिख्लाफोरखौ गुबुन हारिया सोंनो लाजिया। बर'ब्लाबो लाङो बिसोरो, गोरों मानसि नालाय, बिसोरनि माबाया जोबोर आलादा। नाथाय गोरिबखौ, जेबो रोङिखौ सहसाव लाङा बिसोरबो। गोरोंब्ला, फरायनायफोरा गोरोंब्ला, मायबा मोनसे काबिलियत दङब्ला बेफोरबायदिखौ बिसोरो सोङोबो आरो लाङोबो। दा कमेन्ट बक्सआव सोंखारिनाया बेनो आरो, माने गुबुन हारिजों थांनानै बायदिसिना जाथाय जानायखौ नुयो नालाय, बेनिफ्राय जोंनि रायजो राजाफोरा, माखासे फंबाय मोनाबो बाजायो, नंगौना नङा? दिनैसो हाबा जानाय देखायदों, गाबोननो मा जागोन, गाबोननो दावराव जागोन। बेनिखायनो कमेन्ट बक्सआव लिरो। आं सानो आरो बेनि थाखायनो कमेन्ट बक्सआव लिरो खोमा होननानै। आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। सोरबा गुबुन हारिजों हाबा जाहैयो बा बर'जों हाबा जायो, आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। दा मा खालामनो, नंगौना नङा? जोंथ' जेबो बुंनानै जेबो लाब गैया। जों फिसा मानसि, सोरखौलाय जों मा बुंनो? सोरनिबा संसार जानाय, जुलि जानायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया होननानै आं सानो। आं कमेन्ट बक्सनि बाथ्राखौसो सावरायदों। बेनिफ्राय जोंहा फंबाय एमजेआ जुलिनि गोबां भिडिअ देखायगासिनो दङ, नन स्टप नायगासिनो दङ जोङो। फंबाय एमजेनि जुलिखौ नुथारसिगोन होननानै आं सानो। माला नुगोन आंबो जेबो मोनथिया। हाबानि कार्ड बानायनायनिफ्राय लानानै, अमानिफ्राय लानानै देखायगासिनो दङ। बेनिफ्राय जोंहा फंबाय प्रान्जलाबो हाबायाव थांनो थाखाय ससमाबो बायखाबावबायनो। जोबोद इन्टारेस्टिं। दाखालि बावै। फंबाय प्रान्जलनि भिडिअखौ नायना ओरैबायदि मिनिदों आं। एमजेनि हाबा जानो थाखाय ससमाखौ बायखाबायनो, जोबोर इन्टारेस्टिं। हा, हाबाया माला आंबो मिथिया, नाथाय हाबानि अमानिफ्राय लानानै सानफ्रोमबो फंबाया गावसोरनि हाबानि माबाखौ देखायगासिनो दङ, गुसुं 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 गुसुं। मोनफ्रोमबो भिडिअआवनो सानैबो ससे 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 देखायगासिनो दङ। नुथारसिगोन होननानै आं सानो। माला जागोन बेखौथ' बुंनो हाला। अब्ला लोगोफोर, आं दिनै जेबो बुंथ'ला, मानो होनोब्ला गोबां बिजि ब्रेना साननानै मायबा मोनसे मोजां बाथ्रा बुंनो बेफोरबायदि साननो हानाय माबायानो जायाखै। अयथासार बिजि, माने बिजि जानायनि उनाव डाइरेक्ट रेस्ट लानो लुबैनाय, साननो सम गैयि जानानै दङ। जेब्ला साननो सम मोनगोन मोजाङै, अब्लानिया मोजां गोबां भिडिअ लाबोनो दङ, गोबां बाथ्रा बुंनो दङमोन। नाथाय आं दिनै जेबो बुंनो हानाय नंला। आं बेखिनियावनो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नोसै। अब्ला लोगोफोर, जय हिन्द।